जयन्त बसुमतारिया देरहानाया रोखा जाबाय आरो बेखौ आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ। ओमफ्राय आङो सावथुन मुलुगनि सासे महरगिरि हिसाबै बे UPPL खौ मानो हेफाजाब होदों आं बेखौसो नोंथांमोननो बुंनो नागिरदों। 17 बोसोराव BTC गभर्नमेन्ट आवगायनि BTC गभर्नमेन्टआव कालसाराव 5 लाखल'मोन बोसोराव बाजेटआ। BPF सरकारनि समाव अनलि 5 लाख। बेनिफ्राय नै दानि BTR सरकार माने प्रमद बर'नि सरकारनि दिनाव 3 करोड़ 15 लाख। नोंथांमोना डिफारेन्सखौ नायदो। जोंनि हारिमुनि खोथाखौ बुंदों आं, गुबुन जौगानायफोर खोथाखौ बुङाखै। होमबा नोंथांमोना साननानै नायदो 5 लाखआव बेसे खामानि मावदोंमोन बेयो BPF सरकारा। आरो नै दानि सरकारा 3 करोड़ 15 लाख होदों। बाक्सायावनो 10 जन प्रडिउसारनो फैसा होदों, खमानो 6 लाख सासेयाव 6 लाख 20 लाख 15 लाख ओरैहाय आरो गोबां माने वर्कशपनि थाखाय फैसा होदों। आरो नोंथांमोना खोनाखाबाय गंब्रै सिनेमा हल माने गायसननानै दोनबाय। बेनिफ्राय फिल्म स्टुडिअ लिरनायनि टारगेट दङ। बे माखाखौ माने मावगोन होननानै प्रमद बर' सारा बुंखाबाय आरो बयबो मिथिगौ। आरो दिनैसिम बिसा होननाय मोनसे महर जोंनि आफाद दङ। बे बिसाया आवगायनि बोसोराव आवगाय समाव माने जेबो खामानि मावनो हायाखैमोन। नै दा प्रमद बर' सरकारा बान्था पर्यन्त होनाय जादों आरो जिमान करोड़ थाखानि खरसा खालामना होदों आर्टिस्टफोरनि थाखाय। बिदिब्ला जोङो आर्टिस्ट हिसाबै बहा भट होगोन नोंथांमोना मोनथिखाबाय। गतिके ओरैबायसा माने जेराव जोंहा जेबो इनकामानो गैया जों बेखौ मानो हेफाजाब होनो, जाय जोंखौ राव नायफिननो हायाखै। जेनेबा आगोलनि BPF सरकारा आंखौ हारसिं नायनायखौथ' जायाना, आं हारसिं आंनो फैसा हरनानैथ' जायाना। जोंनि गासै बर' हारिनि आर्टिस्टफोरा थांनानै थानो हानांगोन, इन्डास्ट्रिनि मोजां मावनांगोन, जोंनि हारिमुआ माबोरै जौगालांगोन बे खोथाखौ मावनांगोन। ग्लबेल लेभेलाव दिनै बुहुमाव माबोरै सिनायथि होगोन जोङो बर' हारिया हारिमुखौ, बेखौ गोसो होनांगोन। बेखौ गोसो होदों प्रमद बर'आ। ओंखायनो जोङो गासै महरगिरिफोरा साफा सानैनि अनगायै गासैबो नै दा माने UPPL खौ सापर्ट होदों आरो प्रमद बर' सारखौ सापर्ट होदों। आरो प्रमद बर'आ जोंनो खोथा होदों आरो मावाब्ला जों खिन्थु जोंबो हमफिनगोन उनावहाय। खामानिखौथ' रायजोफोरा नुजोबदों, खामानिया मावदों, खिन्थु आं बुंदों जोंनि थाखाय जेबो मावाखै, हारिमुनि थाखाय। हारिमुआव जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। बिथाङा फिननाय होथो आंनि सोंनायखौ। मा होनाय 5 लाखआ बोसोराव 5 लाखआ बर' हारिमुनि थाखाय माबा मोनसे जायो नामा बियो? राजनितियाव खायसे खोथाफोरा बारलाय सेमलाय आरो ओरै बारबायदि खारो आरोखि। थिग आंबो बे खायदाखौनो लानो गोनां जादों आरोखि। आं बुंदों UPPL निफ्राय सुबिदा मोननायखौथ' आं थुलमुलनि दा बुंबायानो। सिनेमा हल 2 गायसनबाय, ओमफ्राय आरो फिल्म स्टुडिअ लुनानै होनो नागिरदों। बेनिफ्राय नै दा एवार्ड सिन्थाय होबाय जोंनि जाय रोंगौथि गोनां महरगिरिफोर बिथांमोननो एवार्ड होनायनि दायित्वखौ BTR गभर्नमेन्टआनो लाबाय। BTR गभर्नमेन्ट मिन्स प्रमद बर' सारा लाजोब्बाय। नै दा बोसोरफ्रोमबो जोंनो 15 लाख 20 लाखै ओरैहाय बिसानो मिथिं खुंनो फैसा होयो बे गभर्नमेन्टनिफ्राय। आवगाय जोंनो बेसे होयोमोन? 2 लाख 3 लाख खोब बेसे 10 लाख ओरै होयो। आं खावलायदों ओइबार BTR गभर्नमेन्टआव UPPL नि सरकारखौ लाबोफिननांगौ। लाबोबा रायजोफोरा जेसेबां सुबिदा जायोथ' जागोन, खिन्थु जोंनि हारिमुवा जोबोद दावगागोन होननानै आं मिथिगौ। हाग्रामा महिलारिया लिडार हिसाबै बर' जाथिनि सासे गोख्रों लिडार, बे मोजां मानसि। नाथाय बिनि खाथि जिं थानाय मानसिफोरा आंनि नुनायाव एसे मोजां नङा। बेवहायनो बिथाङा जेननो गोनां जादों।